खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। खेत्रीनि राजा लामायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय, सासे सुबुंनि जिउ खहा। आसाम स्टेट इलेक्शन कमिशना पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जोबथा भटार फारिलाइ फोसावबाय। एबसुआ बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि मुसुखा सावनानै सोमावसारदों। लखिमपुराव आरोबाव सासे लाट मण्डला घुस लानानै हमजादों। 3 अक्ट'बरनिफ्राय सेक्सा सेटु एप बाहायथारनांगोन बुंदों रनस पेगु। कालाइगावआव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारि, सा 2700 सुबुङा बिपिएफ दोलोआव हाबफैदों। बाक्सा जिल्ला एबसुआ बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि मुसुखा सावदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गुवाहाटी नोगोरमानि खेत्रीआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। दिनै फुङाव खेत्रीनि राजा लामायाव गंनै ट्राकनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे ड्राइभारा जिउ गोमायो। मिथिनो हानाय बायदिब्ला खेत्रीनि राजा लामायाव गुवाहाटीनिफ्राय नगाव फारसे थांनाय AA05C5129 नम्बरनि ट्राकआ उल्था बिथिंनिफ्राय फैनाय AA02BC3042 नम्बरनि ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बबेखानि बे गिख्रंथाव जाब्रबथायाव AA02BC3042 नम्बरनि ट्राकनि ड्राइभारा गोब्राब जोखोम जादोंमोन। नाथाय गोब्राब जोखोम जानाय ट्राक ड्राइभारखौ जायगानि सुबुंफोरनि मददजों बोखांनानै गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। रिपर्ट बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जिउ गोमानाय ड्राइभारखौ सिनायथिनो हानाय जायाखै आरो खेत्री पुलिसआ बे जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों। आसामनि पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जोबथा भटार फारिलाइ फोसावबाय। आसाम स्टेट इलेक्शन कमिशना फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिनि थाखाय जोबथा भटार फारिलाइखौ फोसावबाय। मख'नो गोनांदि 6 शेड्युल ओनसोल आरो मिउनिसिपाल ओनसोलफोरखौ नागारनानै रायजोनाङै मोन 40 इलेक्शन डिस्ट्रिक्टनि जोबथा भटार फारिलाइखौ फोसावदों। रिपर्ट बायदिब्ला रायजोनाङै गासै मोन 40 इलेक्शन डिस्ट्रिक्टआव खुंजानो गोनां पन्चायत बिसायख'थियाव 1,70,127 सा भटारफोरनि मुङा जोबथा फारिलाइयाव दङ। बेनिनो 89.86 लाखा हौवा भटार आरो 82.12 लाखा आइजो भटार। आसाम स्टेट इलेक्शन कमिशना फोरमायथिनाय बायदिब्ला मोन 40 इलेक्शन जिल्लाफोराव गासै 420 जिल्ला परिषद बियाब, 185 आन्सलिक पन्चायत, 2195 गामि पन्चायत, 21,936 वार्ड आरो 23,640 बिसायख'थि मिरुफोर दङ। क'क्राझारनि बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों सोमावसारनाय। बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि मुसुखा सावनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि जाख्ल'नाय आरो राङारि बेले-बेजे खालामनाय केसआव बिजिरसालिनिफ्राय जामिन लानानै उदां अख्राङाव ओंखारबोनाय प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय होखारनांगौ दाबिजों दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लान्थ्रियै हेंथा सोमावसारनाय आरो धर्ना हाबाफारिफोर लाबोगासिनो दङ। नाथाय बेनि फारसे रायजो बेंगिरिया जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। जाउनाव दिनै बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव फिन खनसेबाव धर्ना हाबाफारि बानजायो आरो प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिनाय दिन्थिफुङो। बेजों लोगोसे लाइस्राम लादु सिंह मुर्दाबाद, रायजो बेंगिरिनि सुबुरुन होगिरि मिहिरकान्त चौधुरी मुर्दाबाद बायदि बायदि स्ल'गानजों अख्रां गोमसार होयो। बबेखानि बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहनि मुसुखा सावनाय हाबाफारियाव बाहागो लाग्रा आरो पुलिसनि गेजेराव एना-एनि नारलायनाय आरो मुसुखा सेख'लायनाय जायो होननानैबो मिथिनो हादों। मख'नो गोनांदि रायजो बेंगिरिया दानानै होनाय नायबिजिरग्रा कमिटिनि हेंथायैबो दुलाराय बर' फरायसा आफादा आवाज दैखांदों आरो गिबि मन्थ्रिनि भिजिलेन्स आरो एन्टि कारापसन बिफाना दायनिगिरि फोसावनायनि उनावबो लाइस्राम लादु सिंहआ माबोरै दाय गैयै जाखो होननानै सोंथि सोंदों।
बेजों लोगोसे लाइस्राम लादु सिंहखौ राजभवना रैखाथि होगासिनो दङ होननानैबो अजद होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्मआ। बबेखानि फरायसाफोरनि इयुननि गाहामनि सार्थआव दुलाराय बर' फरायसा आफादा धरना हाबाफारि आरो सोमावसारनायखौ लान्थ्रियै लांबाय थागोन होननानैबो दिनेश ब्रह्मआ मिथिहोदों। घुस लाग्रा काराप्टेड सोरखारि अफिसार आरो मावफारियाफोरनि उन होसोगासिनो भिजिलेन्स आरो एन्टि काराप्सन बिफाननि टीमा। बेनि गेजेरावनो लखिमपुर जिल्लायाव आरोबाव सासे लाट मण्डला घुस लानानै हमजादों होननानै खौरां मोन्दों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लखिमपुर जिल्लानि नारायणपुर रेवेन्यू सार्कलनि लाट मण्डल दुलाल चन्द्र पानियाया घुस लानानै हमजादों। घुस लानायनि दान्दिसे उनावनो दुलाल चन्द्र पानियाया हमजादों। रिपर्ट बायदिब्ला लाट मण्डल दुलाल चन्द्र पानियाया घुस बिनायनि हेंथायै कमप्लेन मोननायनि उनावनो भिजिलेन्स आरो एन्टि काराप्सन बिफाननि टीमा सोलो बाहायनानै घुस लानायनि दान्दिसे उनावनो दुलाल चन्द्र पानियाखौ हमदों। कलपुरनि गावनि न'निफ्रायनो हमदों दुलालखौ। बेनि सिगां थांनाय 20 सेप्तेम्बर खालिसो लखिमपुर जिल्लानिनो हेमेन्द्र बरा मुंनि सासे लाट मण्डला घुस लानानै हमजादोंमोन। रायजोनि फोरोंगिरि आरो फरायसालिफोरनि थाखाय गोनांथार खौरां। 3 अक्ट'बरनिफ्राय सेक्सा सेटु एप बाहायनाया गोनांथार जागोन। फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि नुजाथिनायखौ सेक्सा सेटु एपआव आपल'ड खालामथारनो नांगोन आरो एपआव आपल'ड खालामिफोरनि हेंथायै सोलोंथाइ बिफाना राहा लानाय जागोन। मख'नो गोनांदि आथिखालाव आसाम नाङै गं 44,735 फरायसालिफोर दङ। नाथाय बेफोरनि माखासे फरायसालिफोरनि मुङाल' पर्टेलाव रेजिस्टार जादों। ओरैहाय रायजोनाङै सा 2,35,387 फोरोंगिरिफोर दङ। बेनिनो 2,13,685 फोरोंगिरिफोरनि मुङा पर्टेलाव रेजिस्टार जादों होननानै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। सोलोंथाइ मन्थ्रिया मिथिहोनाय बायदिब्ला रायजोआव गासै 47,96,980 फरायसाफोर दङ। बेनिनो 46,07,558 फरायसाफोरनि मुङा पर्टेलाव रेजिस्टार जानाय। 20 सेप्तेम्बरसिम पर्टेलाव रेजिस्टार खालामनाय फरायसाफोरनि बिबाङा 49,21,188 मोन। बबेखानि गंफ्रोमबो फरायसालियाव 4 GB रेमनि टेब्लेट होनाय जादों। बांसिन फरायसाफोर थानाय फरायसालियाव गंबा सिम टेब्लेट होदों। एप आरो सार्भारा जेबो रोखोमनि जेंना गैया। नेट गैयाब्लाबो एटेन्डेन्स होनो हागोन। एपआवबो बेबायदि डिजाइन खालामनाय जादों। एपआव सावगारि आपल'ड खालामनाय लोगो लोगो सफ्टवेयारआ गावनो गाव एटेन्डेन्स लायो। बेयाव जेबो रोखोमनि बेले-बेजे जाया होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बुंदों। अदालगुरि जिल्लानि मुदैबारि ब्लक कमिटि बिपिएफ दोलोनि बानजायनायाव सनिबारखालि कालाइगाव टाउनाव मोनसे जयनिं हाबाफारि खुंफुंनाय जायो। गोदान सोद्रोमा सोसननाय एबा बे जयनिं हाबाफारियाव बिजेपि, इउपिपिएल, गण सुरक्षा पार्टी, कंग्रेस आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै बिपिएफ दोलोआव गासै सा 2,700 सुबुंफोरा गोदानै हाबफैदों। सनिबारखालि खुंफुंनाय बे जयनिं हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, लेङाइ आफादगिरि काम्पा बरगयारि, एमएलए दुर्गा दास बर', आइजो गांखंनि दैदेनगिरि सुप्रिया रानी ब्रह्म, बारग' मन्थ्रि रिहन दैमारि, डक्टर तिरेन्द्रनाथ बर' आरो अदालगुरि जिल्ला बिपिएफ कमिटिनि दैदेनगिरि, बिबानगिरि, माइनरिटि सेल, गुरखा सेल, बेंगलि सेल, आदिबासि सेल, राजबंशी सेल आरो गोबां बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै एबसुनि सोमावसारनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। गुबुन गुबुन जिल्ला एबसुफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि हेंथायै खुद्रिसारनानै मुसुखा सावनाय बायदिनो बाक्सा जिल्ला एबसुआबो मसलपुराव लाइस्राम लादु सिंहनि मुसुखा सावनानै खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना बे मुसुखा सावनाय हाबाफारिजों लोगोसे एबसु लं लिभ, लाइस्राम लादु सिंह गो बेक, लाइस्राम लादु सिंह हाय हाय, लाइस्राम लादु सिंहखौ एरेस्ट खालाम बायदि बायदि बानबुंथाइजों होस्रिखावनानै मसलपुरनि बार हा अख्रां गोमसार होनायखौ नुनो मोनो। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया बाहागो लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ थाबैनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारनांगौ होननानै दाबि दैखांनायजों लोगोसे जुदि थाबैनो बोखारनायनि राहा लाया अब्लानिया फैबाय थानाय समाव एबसुआ
थाद'नाय गैयै जासे सोमावसारगोन होननानै खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुंथियो। लोगोसे बिथाङा लाइस्राम लादु सिंनि हेंथायै फैगौ अक्ट'बर दाननि 3 खालारनिफ्राय 5 खालारसिम बड'लेण्डनि मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव सानथामनि हाबाफारि लानानै सोमावसारनो बिथांखि लानायजों लोगोसे लाइस्राम लादु सिंखौ बोखाराब्ला एबसुआ जोबनो गैयै समनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिखौ ताला मारिनो थांखि लानो गोनां जागोन होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनो। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।